हालाद सावख्रिख्रिलै बियो मासि मोजां बिलाय खोथियाबो दलायाव गायनोसै मोजांथार खोथिया गोजौथार फाग्ला होन नोङो दै लोमनायाव जाफेरबाय नामा मालाबा जायोलै नै बेखौलाय बे नङा आरो बे नङा ए गायग्रा बायदि गायसै होननायसो जाबाय बे बिदि जादों दे होननायसो जाबाय बे जाखादो जायोलै बांद्राय गोरलैल' गायनो नाङा बोसोरबो नामा बोसोरबोखा नंखागौ नंनायाथ' औ ना नङा जाखो फालिनायनोसै आङो ना माइ गायदों नै सावरि जादों जोंहा अखाबो हादों जे इन्टारेस्ट जादों नै गायखांबाय बुरजानो फिथोबा नै अहा साथा बे आलिसो गाखुगारगोनलां दा बुयोसो नोगोदनो अखा बारालै जाया अखा गसंदो गसंदो गसंलाय गसंलाय
खालामखादों नांगौना जोंनो लागाव मोजां खेबना हो खेबदों खेबखादों मोजांखौनो जाबायना जाबाय आया सोर जाखो बिसोरलाय नैफ्राव नै हनै माइ बारिजों लागाबोखो ना माखोथाय फैनोलै बोखोथारा माबा भिडिअ खेबग्राया माबा रायलायबायसो मारै जादों डाटा जानाय होना होदों डाटा जानाय डाटाना आया डाटा नङा डाटा जानायसो होनो डाटा जानायसो होनो डाटा जानाय होनो होनबाथाय मिनि जागोनसो डाटाखौथ' देखायथारा नै डाटा जादों होननानै थांगोन र' थांगासिनो बे मोनथामानोसै आर्मि न'खरसो आङो मोजांनो हा बानायखादों आङो गावनो दहाय आंखौ बांसिन खेबजानो थिनदों ओंखायनो खेबदों बाव आयौ दाखा जाखायो नामा मोसानोनो मोसालाय दे जाम्फै बाराखै आङो दासो बार नागिरदों आङो खेबजानो मोनलायबाय साखायो बे बागाना आंनि होनना दब्लायसे खावसे दंबावो एसेल'सै गायखांनो